लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बर' ब्लग चेनेलाव मोनसे गोदान भिडिअ'जों बराय हरलायबाय लोगोफोर। ओरैनो न'आव थानायावनो जाब्बा फिसा फिसौ ब्लग लानानै फैलायदो आरो लोगोफोर। टाइम पासनो बयरिं मोनथारदो, ओंखायनो ओरैनो फिसा ब्लग लानानै नोंथांमोनजों शेयार बानायलांनो सानबाय आरो लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै जोबजासिम नायलांदो लोगोफोर। सोरबाफोर गोदान नायसनबायदोंब्ला अननानै सापर्ट खालामना होदो लोगोफोर। एप्लायानो फुजा नायना बाथौ फुजा नायना नाय खानायखौ मोनफुंनाया एटलाया बोरायबाय जोंना खानायानो मोनजोब्बाय। आंबो फुजागोन ना फुजाया रावबो होनदों आंल' लिरनो दे दसेल' फुगोन आं 5 मिनिटसोल' नङाबा दा न' लिरनाय खामानिया थालांगोन। दोनलाय मबाइला दावबो होनबाय। फुजागोन ना फुजाया माबा मबाइल नायना होनदोंआनो आङो कपिराइट जायोआनो होनदों। भिडिअ बानायबाथाय नों खालामबाय थायोलै गोसोसो ओमफ्राय दांबोनो हाया एखिजा मा जायाखैलै दाउ नोंनाव खानायखौ मोनफुनायखौनो भिडिअ लानोसै आं एसे बयरिं मोनथारदो गोदाव सोराव मोनदां आंबा। फुजानि बे खहाबो बायनानै दोननो फुजायानोथ' माबा मोनसे माबा फुजायाव आंखौ गानहोगोन उनाव गोदान आंखौ गोदान गाननाय मानिगायले मालाय गासिबो खानायबोदों दख'ना गोदान बायदों गान फुजाया आंखौ गोदान नायनानै गोदान माबाय होननायाबो दख'नाबो होआ फुगासिनो जादोंलै आंनाव दाबोलै नोंखौ मुलिबो बायना होनायाबो नोङो दाउबो होनदो दाउदै जायो नों जाहोनाया गोथाव हमना आंनि केमेराया बेयाव थां केमेराखौ मायदि हमदा ओमफ्राय डिस्टार्ब नोंजोंबो गेले मानो लानांगौ ओरै लाना माबा माबायदि हमो नामा जानबायदि एसेबो हमनो आखाइ रुवायो आंना ओइ थिखनाया मानसिखौनो माथां खानायानो मोनजोब्बाय नै लोगोफोर पेटलाबाबो बोरै सोर गाव गावनि हासबेन्डनाव खानायखौ मोनफुंना होयो लोगोफोर आं फुना होयो दिनैसो आसुगुरमानि हाना होयो आं आसुगुरमानि हाना होयो होआइलाय नपालेसो फुना होबावगोन मानसिफोरजों मिनिजाबाय थायो आङो लेडिससो माथो जागोन लेडिसआल' फुनो नामा माइनासो नुयो खानायानो मोनजोब्बाय आइया गाबोन सानसेरासो
गाबोन फुजानि एसे बाजार नायहैनांगोनलै बेयाव सालबारियाव एख'बोथ' बायनो हाया मालायफोरखौनो नायहैलाबायनोसै आरो माखौ होनाय माखौ होदों नोंलाय दख'ना बायनो हायासै दाखालिया बायखानाय फुजानि जायगायावनो खांग्रांनानै थैनोसै ओंखारला माबानो होफैनानै फैसानि केमेराखौ दलद लाहाय मा सोमावबाय थायो गानबोबाय सालाय नारें खाजि लगायदो दा जाया आं लिरनो जाया आंनाव लिरखांनायजों नों मोनफैनायजों ओंखायनो आं नोंनाव लिरखांनानै नोंनि नारें खाजि गोथाव लगायनो मोनदों सोरबा अमा फैसानि बायखानानै फैयो आं नभेम्बरनि 10 तारिखआव थांनोसै मुम्बाइ आं नागिरदों मोजांसो नभेम्बरनि 10 तारिख होनबानो नभेम्बर हाबा जानुवारि थानानै मावायो माबा आं अबेबा थांनो माबा रायबाय थायो गिनायानो जाला मुम्बाइ हाखौनो न'आवसो थांनो लुगैदों आलासि जानो न'आवबो थांनोबो मोना थांनो लुगैबाबो जोंहानि गैयालाय no se arregla, no son los pájaros para estar. Makan air udah, dia botol lah banyak lihat macam. Selalu. Hani ya le, dia nang guru dia. Saya kan. Sekian kan susah. Jangan. Dia kuat. Cuman aku bukan सानफ्रामबो नुबाय थायो नालाय बिमानि अननाय नुबाय थायो नालाय रामायना नायलाय नोंबो नों बिमानि अननाया गोजान जायो